खाये दिशालाय नुसावे नरना मलेखनो हाको जों खामजामा बे जबाने सिबाय याफोर आव दाल बिदाल बर थाङि दंखानो जिनि असिने एरेल बाहायके नुयाखौ थाजों जिनजे सिगां गाहाम बक्ते बायदि खालामनो थांगा गाहाम गक साइ खालामनो थांगा आव अमा हायको रबलेखन नांमानि गक जिनि अ जागाबो फाय मानु मानि गकसि जिनि अ जागाबो फायनो उनिबो दं हायबो माबानो आसु फुंजुआ नाहानानि गकया जों अ जारो जों माइजों खबक जानानि गकया जों माइजों अरा फेमलगै दंलायनानि गकया बुबाग्रानि वारियर्स नङै दंखांबाय बयजेफोर साइ दं जेफोर हुइ दं बोसगांनि जबाव जिनि नाहारमु जिनि आइडियोलॉजी बुबाग्रानि जे आइडियोलॉजी बुबाग्रानि जे नाहारमु बुबाग्रा जे चायनि याखाये तिप्रासानि बदिनि आसु जे खाय दंनि अबनि भाजि जे मगल ले खुंजु गायलाये याफ्रि थांचा खाये माइक्लाय माइ थांचा खाय चालाये आरो वालालाये ओय सलाये ओय हामजाग्लाये अकुति बे खाये जों बररनो बुजोबै बोसगांनि जबाव तेबो ग्राब खाये ननि सावैनो आनि बिजातिया गक सामानि अरन पाइका जगननाम